आबरदो जुद्ध नांदों बिदिनो जोङो आबरदो जुद्ध नाङै आबरासो बेफोर हाफोरखौ जेनेबा सिगां गावसोरनि होननानै सोबखौबो बिसोरो बेंजोबना लानायमोन नालाय हा जोंनि आसामनि हाफोरखौ ओंखायनो जों अरुणाचलनि मानसिफोरजों नांलायलायनानै जों बेफोर हाफोरखौ जों जेनेबा निजायनो रायजोफोरा जोंहा सासे सानै बिदिनो न'खरसे फैयै दखल खालामनानै जिरायनाय आरो ओमफ्राय दा बे हाया जेनेबा बे हानि थाखायनोथ' बे जायगाया दा कार्गिल नाम मोननाया कार्गिल बे मोननाय माने आरो जुद्ध खालामनानै मोननाय हासोयो एकदम आब्रुफोरजों नांलायलायनानै आबरफोरजों अरुणाचलजों जोंनि आसामा नांनानै मोननाय हासोयो अरुणाचलजोंनिफ्राय बिसोर सेना लाबाय आरो सेना लाबाय खिन्थु दा जोंखौ अरुणाचलनिफ्राय जों माबाया आसामा जोंना सेना लानायनि उनाव जुद्ध खालामनानै थैलायलांदों मानसि साबेसे थैनाय गुलिबो जालायलांदों कार्गिल होनो जुद्ध नांनानै मोननाय हा ओंखायनो गामिखौ कार्गिल होनबासो बहुत मानसि सिनायो खिन्थु लिखितआव जोंना जियाधलमुख बालिसुरि जों एसे खस्थ' खालामनानै अरुणाचलाव आबरदो जुद्ध खालामनानै याव जिरायनायखौ फरेस्टआ जोंनिफ्रायसो आखौ उल्थाय सेनानै लाबाय हाखौहाय जों दखल खालामनाय खेथि हाफोरखौबो बिनो सेनानै लाबाय हेल' गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय आं बयनिसिमबो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननो आं जासिहरलायबाय आं दायो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय कार्गिल होननाय गामियावहाय बे जाहैबाय जोंहा एखेबारे एकदम हाजो सेरावहाय आरो बियो माबोरै जाय कार्गिल नाम मोनखो आरो बेवहाय बर'फोरा नखरबेसे दङ आरो बिथांमोना बबेनिफ्राय फैनानै बेवहाय जे कार्गिल नाम लाफैखो आरो बे गामिखौहाय मानि थाखाय कार्गिल होननानै नाम दोनखो नङा होमबा बेखौहाय आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांगासिनो दङ बे जायगाया बबेयाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव बबे ब्लकनि आन्दाराव गोलैयो बे कार्गिल गामिया जायखिया आरो बियो बोरैजाय कार्गिल नाम मोनखो ओमफ्राय आरो गिबियावनो आं बेखौ बुंगोरनि बे हाया सोरनिमोन आरो बिथांमोनहा बे हाखौ बोरैजाय दायो गावनि नामाव मोनथारखो ना मोनदों ना मोनाखै बेखौबो आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांनोसै होमबा नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायदो आरो आंजों थांफादो लामा फाखा लामा दै आङो नैबे लामाजों फैदोंमोन एकदम ओरै बैनो हाजोआ एकदम खाथि खाथार ओमफ्राय बेवहाय फ्राय मानसिया दं माने सोब बेलेग जाथि गोजा दै ओरैजायहायबो बेलेग माने मिरि बा सोरबा सावथाल बायदिसिना दङ ओमफ्राय बेवहाय बर'फ्रा नखरबेसे दङ बेखौबो आङो दिन्थिलांगासिनो दङ आं फार्स्ट माने नैबिसिनाव हाबग्रोनो गिबियावहाय बिस्रा नखरसे आरो दै जायखिया आं रायलायनि थांगोरनि बिथांमोननि गथ'फ्राबो माबायदि रायलायो बर' रायलायगोना रायलाया अब्लासो मिथिगोन नङा होमबा बे कार्गिल होननाय गामियावहाय बर'फ्रा नखरबेसे दङ आरो बिथांमोनहा बबेनिफ्राय रायजो जाफैखो आरो दायो बिसोरो बबेनिफ्राय फैनानै बेवहाय थाफैखो आरो खै बोसोर जाखो आंबो बेखौ मोजां मिथिया थेवब्लाबो बिथांमोनजों आं रायलायब्लासो मिथिगोन आङो इसोरजों एसे रायलायग्रोनो गथ'फोरजोंहाय इसोरो माबायदि बर' रोङो ना रोङा नोंसोरो मा खालामदों नोंसोरलाय मा खालामदोंलै हा मा खालामदों नोंसोरो बहि आसु नोंसोर बर' ना हारसा बर' बहि आसुसो नोंलाय ओइ रानियालाय हा बे मिसिं ओमफ्राय नों बर' रोङा नाजानो ओमफ्राय स्कुलाव बबेयाव फरायो नोंना स्कुलाव बबेयाव फरायो माथो आं बर' रायनायखौ बुजिदों बर' बुजियो स्कुलाव बबेयाव फरायो नोंना बेखौ मा गामि होनो मा नेपालि माथो कार्गिल कुटि लाइनसो आदसा मा नों बर' रोंमारथारा ओमफ्राय बर' गैया गामियाव बेसे नाय होमबाबो बर'खौ बुजियो आरो ना ठीक आसे आं दाहाय नोंजों रायलायफिनगोन दै ओरै थांनोसै ओइसोरलाय बर' रोंना रोङा सासे बैसां खुदिया ओमफ्राय बिनि न' मालिकआ सोर नोङो ओरैजाय फैदो आराम इयाव जिरायदो ज' रायलायनोसै बैलाय सोर बेलाय बर' नंना नङा ओमफ्राय नोंनि प्राइम मिनिस्टारा अबे नोङो आदसा खुलुमबाय दे आदै नोंसिनाथ' बेखौ मा गामि होनना बुङो बालेश्वरी माथो कार्गिलालाय बबेखै औ कार्गिलानो बुङो दा बालेश्वरी कार्गिल बर'नि नोंबा बर' रोंगौ बेयाव फैनाया खै बोसोर जाखो नोंसोरो जोंनियाव फैनाया 20-22 बोसोरसो जाबाय आरो 20-22 बोसोर बेसे हयसे तेव মই एकदम कारेक्ट होमबा माने मेन जायगाया नोंसिना अबावमोन जेनेबा बेयाव फैनो सिगां जायगायालाय सिमनसाफ्रि आरो सिमनसाफ्रि मा जायगा सिमनसाफ्रि माबा 3 नम्बर महनपुर दा रायलायफिन दं जे एसे आदाजों रायलायगोन आदैजों ना बेसे बोसोर जाखो आदैया बेयाव फैनाया एखेयानो जेनेबा बै फैजेननाय समफ्राव माबायदिमोन फैजेननाय समफ्राव माबायदि फैजेननायफ्रावथ'
मा बुंनो दा अबस्थाया दासो जेने तेने नङा जायगाफ्रा बेनोथ' आरो बिदिनो हाग्रा बंग्रा हाग्रा बंग्रा थोरिबारि न'खरफोराबो गैबाङा औ एखेबारे गोजान आलाय सिलाय जुपुरि न'खरसे न'खरनैल' बिदिमोन आरो ओमफ्राय जेनेबा बेखौ जेनेबा कार्गिल होननानै जेनेबा जायगाखौ सोर दोनजेननाय सोर दोनजेननाय माने जोंनिसाय सिगां फैनायफ्रा नङा बाथ्राया जोंनिया माने बाथ्राया बेवहाय नामखौ बोरैहाय दोननाय होननानै बुंबा जोंना इयाव अरुणाचल आबरफोरजों जोंना बिराद हानि थाखाय नांलाय खमलाय जादोंना बे हानि थाखाय नांलाय खमलाय जानायाव माने इखौ माने जुद्ध जाबाय थायो जे आबरफोराबो जोंनि बर' हक जिखुनु जोंनि जनजाति सबबो लोगो नांलायनानै इयाव गामि गंसे जिरायनाय नालाय इयाव माने जुद्ध खालामबाय थायो नालाय बेखायनो कार्गिल नाम दोनदों जोंना रायजोआनो कार्गिल होनबा बे हाया सोरनिमोन बे हायाथ' जोंथ' माने इदिनो रिजार्भ हा होननानै जेनेबा जों बख'बख खालामनानै रायजोफोरा बेफोराव जों माने खस्थ' खालामनानै बिदिनो जाय थादों आबरदो जुद्ध नांदों बिदिनो जोङो आबरदो जुद्ध नाङै आबरासो बेफोर हाफोरखौ जेनेबा सिगां गावसोरनि होननानै सोबखौबो इसोरो बेंजोबना लानायमोन नालाय हा जोंनि आसामनि हाफोरखौ ओंखायनो जों अरुणाचलनि मानसिफोरजों नांलायलायनानै जों बेफोर हाफोरखौ जों जेनेबा निजायनो रायजोफोरा जोंहा सानै बिदिनो न'खरसे फैयै दखल खालामनानै जिरायनाय आरो ओमफ्राय दा बे हाया जेनेबा बे हानि थाखायनोथ' बे जायगाया दा कार्गिल नाम मोननाया कार्गिल मोननाय आरो जुद्ध खालामनानै मोननाय हासो इयो एकदम आब्रुफोरजों नांलायलायनानै आबरफोरजों अरुणाचलजों जोंनि आसामा नांनानै मोननाय हासो इयो अरुणाचलजोंनिफ्राय बिसोर सेना लाबाय आरो खिन्थु दा जोंखौ अरुणाचलनिफ्राय जों अखम माबाया आसामा जोंना सेना लानायनि उनाव जुद्ध खालामनानै थैलाय लांदों मानसि गुलिबो जालाय लांदों आवगोलनि थैनायखौथ' जोंथ' गम मोनला जोंना दा देखा खाखियानो दं जायथु बे फिन्दायावनो थोंसेयावनो गुलि नांजानाय मानसियानो दाबो दं गथ'आ मा मानसि बेलाय बियो सावताल मानसि अबे जेराव बिसिना न'आ बै एसे खर'आव मानो होननानै बुंबा जोंना सब जातियानो लोगो नांनानै बेयाव जिरायनाय खिनिया जोंनि अरुणाचलजों नांनानैसो बे हाखौ मोननाय आरोखि बेबायदिसो जों दखल खालामनानै जिरायनाय बेवहाय ओमफ्राय मा जाबाय बेबायदि दखल खालामनानै जिरायनाय नालाय ओंखायनो कार्गिल होनो जुद्ध नांनानै मोननाय हा ओंखायनो गामिखौ कार्गिल होनबासो बहुत मानसि सिनायो खिन्थु लिखितआव जोंना जिया धलमुक बालिसुरि जिया धलमुकखौलाय सबै सिनायबाय आरो बेनिखायनो दा जोंनिया मा जाबाय जों एसे खस्थ' खालामनानै अरुणाचलाव आबरदो जुद्ध खालामनानै इयाव जिरायनायखौ हाखौ फरेस्टआ जोंनिफ्रायसो हाखौ उल्थाय सेनानै लाबाय हाखौहाय जों दखल खालामनाय खेथि हाफोरखौबो इनो सेनानै लाबाय दैमासिमहालागै जों खेथि मावनानै माने गावसोरसो गभर्नमेन्टनि मानसि गावसोर सेनांगौ नङा पाब्लिक सेखांनायनि उनाव गावसोरसो पाब्लिकखौ सेना लाबाय ओंखायनो जोंनि मानसिया बहुत दुखु मानो होननानै बुंबा जों एसे अरुणाचलजों नाङै जोंनि आसामनि हाखौ दखल खालामनानै जिरायदो आखौ फरेस्ट बिभागनिफ्राय आखौ फरेस्ट सरकारा आखौ इयाव जोंखौ मेप गोलैदों ओरैबायसा रिजार्भ हा दङ होननानै जोंनि हाखौसो सेनानै लाबाय बेथ' मोजां जायाखैना मोजां जायाखै जोंना बहुत दुखु दं दाबो दा जेनेबा नोंसिनिफ्राय बेसेबांसो हाखौ सेना लाखै जेनेबा नोंनिफ्राय आरो दा जोंनिफ्राय हाखौ सेना लानाया बे जिखिनि फेन्सिं दुंनानै सरकारि माबा फरेस्ट बागान फाथिदो बेखिनि हाखौ जोंनिफ्राय सेना लाबाय आरोखि आरो दाबो होनबावोसो बेखिनि हायाबो रिजार्भ आरो माबा एभेक्सन खालामनोबो सम्भाबना दंबावोसो होनबावो जों एसे खस्थ' खालामनानै नै जोंनो सरकाराबो न' होदो आरो जोंबो बिदिनो जुपुरि न' लुयै खस्थ' खालामनानै हाग्रा सेफायनानै आबरदो जों नांलायनानै जुद्ध खालामनानै गुलि जालायलायनानै जों बेफोर हाखौ दखल खालामनायखौ जुदि रिजार्भ होननानै सेनानै लाबावोबा जोंनि रायजोआलाय बबेयाव थांनांगौ जोंनि समाजा होमबा थांना थानो जेरावबो उपायखौनो मोननाय नङा नामा ओंखायनो जोंनि मानसिया बहुत दुखु दङ बाबु दाबो जों बेफोरखौ माने बुंनो थाङोबा जोंना सब जातियाबो जमा मोनसेल' जाति होननानै बुंनो हाया दा बेयाव जेनेबा मा जाति दं याव आंथ' बुंजोबनो हायो दा जोंना इयाव फार्स्टआवनो सावताल बेनिफ्राय बैसां बर' नेपालि असमिया बिहारि लायखि दंमोन बिहारि न'खरसे दाबो दंबावसो बेयो जेनेबा थांबाय आरो ना बेनि हाखौ जोंनि रायजोनियावनो थाबाय आरो दा ओमफ्राय दा बेयाव जेनेबा बर' हिसाबै न'खरबेसे दङ जोंनाव इयाव दङ एसे बुजायनो इखैजा सुबुरिखै जोंना बर'फ्रा दं माने ए गेजेर ससेयाव जों न'खरनैल' जादों आरो ना आदसा होमबाहाय जेनेबा बेयावहाय दा नोंसोरो जेनेबा फरायनायफ्रा मा मिडियामाव फरायो जोंना दा गथ'फोरा बे आसामिसावनो फरायनो गोनां जाबाय जोंना बर' मिडियाम खाथियाव सुबिदा गैया नालाय इबो बहुत गोजानाव थांबावनांगोसो खमबाबो এতিয়া दा नैबे बे गथ' उन्दै जितु एलपिनि फरायनायफोरा बेफोर फरायसाफोरा 4 किल'मिटार एलपि स्कुलाव थांनो गोनां जादों थाबायना थांनो गोनां जादों आरो हाइ स्कुलाव फरायनो होननानै बुंबाथ' टेक्सुरिनिफ्राय आरो जोंना जेरावबो सुबिदायानो गैया दा ओमफ्राय जेनेबा दानि आं गथ'फोरजों रायलायबा माथो भाषाखौ बारा रोंला बिसोरलाय बर' भाषा बारा रोंला जोंनि बर'खौ माने खोथाफोर रायलायफिननो रोङा बुजियो मानो होननानै बुंबा
जन्मनिफ्रायनो गुबुन हारिदोसो माथो बायबाय नालाय थेवबो जों बिमा बिफाया बर' नालाय जोंनि बर' भाषाखौ बुजियो रायलायफिनस्लाबजोबनो हाया इदि बुजिनासो बुजिजोबो दा एसेसो रोंदो आरो जों फोरोंदो नालाय ओमफ्राय दा जेनेबा जायगाफोरनि थासारिफ्रा माबायदि समस्याफोराथ' मा खालामनो बाबु दा जोंना खेथि बाथियाबो जाया बालाग्रान हा आरो इफाले हाजिरा मावनानै जालाबायो हाजिरा मावनानैसो जायो जोङो हाजिरा मावाबा जोंना बोसोरनि ओंखामबो मोना जि एसे हा दंमोन फरेस्टानो सेना लाबाय ओंखायनो जोंनि बर'आ दा बुंनो थाङोबा हारसा जंगलफोरजोंनो लोगो नांनानै जों बिदिनो मावनानै आजि एसेखिनि बोसोरखौ जोङो रायजो जानानै दङ आरो बेवबोथ' मानसि हिसाबै थांना दङ आरो मा खालामनो उपाय गैया दा जोंना निजानि हारिफोराबो जुदि नायनानै बेब'स्था होनो हायाबालाय आरो ओजोंहाय मालाय सरकारि होननानै फरेस्ट बिभागनिफ्रायबो जोंनि खेथि मावनाय हादान सेफायनायखौ अरुणाचलनि जुद्ध नांना लानायखौबो जुदि गावसोरनिसो होननानै लायोबालाय जों आरो जाम्बा जाम्बि मानसिया मा खालामबावनो आयेनाव नांनो थांनाय मानसि रावबो गैया जोंनाव बेबायदिखायनो जोंखौ नारसिननो हाबायाखै बिसोरो ओमफ्राय दा बे हाया जेनेबा फाट्टा जेबो मोनाखैना दाख्लैनि गैथ'आ दा बर्थमान माबा जासिगोन होननानै बुंदों आरोखि बुंदोंसो खिन्थु दाबो जोंनाव जाबाय होननानै जों बुंनो हायाखै आरो ओमफ्राय आं ओरैजाय एसे रायलायसै आदैजोंहाय आदाया मालाबा सानो नामा जायगाफोरखौ है बेयाव माथो मोजां नंला हाखौ सेना लाजोब्बाय खारफिनसैलां होननानै दा सानबाबो मा खालामनो आदै थांनोबोथ' राहा गैला जेराव थाबाय जेब्ला दा 20-22 बोसोरानो जाबायबा आरो बबाव थांबावनो आरो बे समावलाय आरो गथ' गथायफोर लाबथिंबाय थाबाथ' मा जाबावो मालाबा जुद्धफोर जाबावो नामा दावहाफोर जागोन माने जाहांबायसायानो दाबो जोंखौ अरुणाचलनि मानसिया जोबनो हाया दा मा समाव मा जागोन बेखौ बुंनो हानाय नङा थेवब्ला जेनेबा बे नोंसिनि हायाव जेनेबा दखल सत्रफोर दंना गैया दा दखल सत्रलाय बै फरेस्ट बिभागनिफ्रायसो माबाखौ हालदिया पात्ताखौ फरेस्ट बिभागनिफ्रायसो बेबो सबनोबो होजोबाखै मोननाया मोनदों मोननाया गैया जोंनाबो लिस्टखौ हरबाबो जोंनियाखौ फैयाखै होननानै होआखै बेबायदि खोथा आरो नङा होमबा होमबाथ' दाबो माने बे आरो माने खस्थ' गथ' गथाय फरायनो होनायावबो सुबिदाखौ मोनाखै जुदि पात्ता गैयाबा कलेजाव गथ'फोरखौ फरायहोनो बेसे खस्थ' जों बबेनिफ्राय मा खालामनानै खस्थ' खालामनानै जों गथ'फोरखौ माबोरै फरायहोदो दा बेयावबो जों फरायनायखौ गाराखै आरो मानो होननानै होनबा जोंनो शिक्षाखौ नांथारगोन फिसाफोरनि थाखाय ओंखायनो गोजानबाबो थाबायनानैबाबो जों फिसाफोरखौ फरायहोदों आरो थिग আছে दे मानो होनबा जोंनि कन्डिसना जि जाबाय जोंनि फिसाफोरखौथ' जों बुथारलांनो हायाना जोंनि फिसाफोरखौ जों सुबिदा खालामनांगोन ओंखायनो जों खस्थ' खालामनानैबा बख'बा खालामनानै नेबाय दङ आरो दाबो माबा मोनसे जागोन नामा माबा मोनसे सुबिदाफोर होगोन खोमा सरकारनि फालावफोरा जोंखौ माबा मोनसे नायगोन खोमा होननानै सानसे बेलासिबाबोथ' जोंखौ नुगोनथ' सरकारा नुनायखायनोथ' दा खस्थ'खौ थानाय नुनायखायनोथ' जोंखौ एबेसन खालामना न'खौ सेफायना होनानै बिदिनो जुपुरि न' लुयै लुयै जों बेसे बोसोराव बोहैबाय दं अरुणाचलजों नांनानै जों बे सिमायाव जिरायना दङ मानो होननानै होनबा जों अरुणाचलनि सिमाखौ जों लानानै दाबो इयाव जिरायना दङ तथापिथ' जोंखौ सरकारनि मानसिया जे बिसोर बर्डार हिमायाव जुद्ध नांनानै बे आसामनि हाखौ दखल खालामना जिरायना दङ होननानै जोंनो मोजां गति होनो इस्सा गैया सापर्टसो खालामनांगौ बिसोरना सापर्टसो खालामनांगौमोन जोंखौ बुंनो थाङोबा जों बेलेग जुद्ध खालामनानै लानाय हा गुलि जालायलायनानै जुद्ध खालामनानै लानाय हायो बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआबो एसे सिदा खालामना नायनांगौमोन बे मानसिफोरा ओरैनो जिरायाखै एसे एनला जोंनिफ्राय परामर्ख लानांगौमोन इसोरो बे हाखौ नोंसोर बोरै दखल खालामनो मोननाय होनना जोंखौ सोंनायबा जों बुंगौमोन ना जोंखौ बुङाखै इसोरो बुङालाखासिनो मेप गोलैदो होननानै जोंनि हाखौ दुमादुम सुनानै लाबाय इसोरो 10 सेक्टर हाया मामुलि नामा 10 सेक्टर हायाव जों मावनानै जाबा जोंनि मानसिया मानो थैनोमोन जों खस्थ' खालामना सेना लानायसो बेयो अरुणाचलदो जोंनि आसामनि हाखौ अरुणाचलासो जाबाय दंमोन अरुणाचला जाबाय थानायाव रावबो फरेस्टआव सौग्रुन फैदिया होमबालाय नोंसोर लोगो हमजायाखै नङा होमबा जायाखै आरो जों दखल खालामखांनायनि उनाव फरेस्टआव सेनो फैबाय थानायावबो जोङो ओइ सिमायाव अरुणाचलनि सिमायाव जोंनि रायजो हिसाबै जों हाबो होदोंमोन जे फरेस्टआ इयावनो बागानखौ फाथि सिमा जाना थाथो होननानै जोंनि रायजोआबो सहाय खालामगोन आबरदो दानजानो गिनानै खारबाय थङि सङि सेफायनानै स्रोदनो खारखुमाबाय ओमफ्राय उनाव स्रि थाहाबनानै जोंनि हाखौसो बागान फाथिनो रिजार्भ हा दङ होननानै सेना लाफैबाय बेथ' मोजां जायाखै नङा होमबा दुखु दङ बेथ' मोजां जायाखै नङा होमबा मोजां जायाखै बेफोर एसेबो मोजां जायाखै जोंनि मानसिखौ इसोरो एसे संख्याखौ नुदो एसेथ' सोंना नायनांगौमोन ना जोंखौ बे मानसिफोरा बे हाखौ बोरै मोननाय नोंसोर बोरै थाखो इयाव सोंनायबा जों बुंगौमोन ना जोंहाबोथ' नोंगौ खोथाखौ बुंखानांगोन नंखाय खोथाखौ बुंनानै जोंलाय बबेयाव खारनो नंखाय खोथाखौ जों बुंगोन नोंगो नालाय जों इयाव बेसे जों अरुणाचल जब्द खालामनानै हरावबो उरनो मोना दाननो फैयो गावनो फैयो जोंनि मानसिया सावताल बैसां बर' नेपालि असमिया लोगो नांनानै सेखा बोरला थिर लानानै बेसे जों नांदों दाबो दङ गुलि जानाय गथ'आ थांनानै ठीक আছে गोजोनबाय बिराद दुखुआव दंना दाबो मादैया ओंखायनो बुंजोब्बाय खोथाफोरखौ दुखुआव थानायखायनो बे हाखौ जों गारा बालागोनबाबो जों गारा जोंखौ सानसे बेलासे नायगोन ना नाया जोंनि समाज हिसाबै बा
संख्या हिसाबै जोंखौ सरकारा नायगोन ना नाया होननानै जों दाबो दङ इयाव दाबो दङ ठीक আছে आनोखि एलपि स्कुल गंसे थगायला खालामनानै बोजोंबासो ओइ माबायावसो बालिगाव ओरैहाय स्टेसन खाथियाव बालिगावसो थिनहरबायनो जोंनि गामियाव दा एलपि स्कुल गंसेनि थाखाय जों बेसे सुबिदा गैया खस्थ' होमबा स्कुलाव फैदोंमोन आरो फैदोंमोन स्कुलबो फैनाय स्कुलखौबो बोरै खालामनानै बोजोंबासो थिनहरबाय मानो होनबा जोंनावबो इयावबो सासे सानै सात्र सात्रिया जोंनाबो शिक्षा दावखोनाय गथ' सासे सानै दंमोन जोंबो इयाव सुबिदा लागौमोन बा जोंनि थाखायबो गामिनि फिसा फिसौनि थाखाय सुबिदा जागौमोन बे सुबिदाखौ नायनानै जों स्कुल गंसे आरो मेडिकेल गंसे जों बिदोंमोन बेवहाय मानो होननानै बुंबा दासो नै मैया दाख्लैसो जोंनि लामाया फाक्का आलि जादों सुबिदा जादों लामाया बेसे खस्थ' गारियानो फैनो गियो जों साइकेलजों नारै मेडिकेल फांमानि मोनगोमानि मानसियानो थैलायलांदों बे बायसा समस्यानि थाखाय जों मोनसे समायाव सरकारनाव जोङो बिदोंमोन जे जोंनो एलपि स्कुल गंसे हो आरो जोंनो मेडिकेल गंसे हो बे बर्डार हिमायाव कारगिल गामियाव होननानै जों बिदोंमोन खिन्थु बिदि बिनायावबो जोंखौ मा खालामबाय फैगोन होननानै बेफोरखौबो गैया एलपि स्कुल गंसे फैनायखौबो बोजोंबासो थिनहरबाय ठीक আছে दे जाहैबाय ना आङो मा जाहैबाय बे गामियाव आङो फैनो होननाया बेनोमोन बिराद गोबावनि उनाव प्लेनिं लाबाय थादोंमोन आङो खिन्थु माने मा जाहैबाय आंनो उसुबिदानि थाखाय माने टाइमखौ आं होनो हायाखैमोन दिनैहाय मादैजों आङो माखासे खोथाखौ रायलायबाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बे जाहैबाय जोंहा एकदम मोनसे समावहाय बे हाखौहाय माने आबरफोरनिफ्रासो माने जब्द खालामदोंमोन ओमफ्राय माने बिसोरो आबरफोरनिफ्राय सेनानै लाबाय आरोखि बेखायनो मा जाहैबाय माने बे सानफ्रामबो माने मालायनि हाखौ सेनानै लानायमोन नालाय दखल खालामनायमोनसो नालाय दा बेखौ सेना लानायाव माने एसे नांलायलायनाय जादोंमोन बा सानफ्रामबो नांलायलायनाय बुलायलायनाय गुलि गावलायलायनाय बोरला गावलायलायनाय बेफोरबायदि जादोंमोननो बेनिखायनो माने थेवब्लाबो बिथांमोनहा बेखौ नांलायलायनायनि गेजेरजों हाखौहाय मोनबाय आरो हा मोनखांनायनि उनाव मा जाहैबाय जोंनि आसामनि फरेस्टारफ्रा बेखौहाय जोंनि रिजार्भ हा होननानै दा बिथांमोनहा उल्था माने पाब्लिकनिफ्राय सेनानै लाफिनबाय बे खोथाखौ मादै बुंबाय खोथाया सैथोबो जानांगौ ओंखायनो आङो नोंथांमोनखौ नैबेखौनो खावलायनाय जियानो जादोला नैबे कारगिल होननाय गामिया माने ओरैनो कारगिल होननानै थायाखै जोंबो माने बे खोथाखौ खोनादों माने दावहा नांनानै माने बोरला थिर गावलायनाय गुलि गावलायलायनाय दानलायलायनाय सुथारलायनाय बेफोरबायदि माने दावहा नांनानैसो नैबे हाखौ मोननाय जादोंमोन बेनिखायनो माने कारगिल नामा थादों बेनिखायनो आङो नैबेखौहाय नोंथांमोननो दिन्थिबाय सोरबाफ्रा जुदि मिथियाखैमोनब्ला बा सोरबाफ्रा बे गामिया मानि थाखाय कारगिल नाम मोनखोमोन बा बे हाया सोरनिफ्रायमोन बा जेनेबा फरेस्ट एरियासोमोन नालाय माने बे फरेस्ट एरिया हाखौहाय माने आबरफोरा माने दखल खालामना लादोंमोन आरो बे समावनो माने जोंनि आसामनि फरेस्टारफ्राबो माने जोंनि पाब्लिकनि आसामनि जिथुनाखि पाब्लिकफ्रा बे हाखौ दखल जेनेबा सेलायलायनाय जादोंमोन बे समाव माने फरेस्टारफ्राबो जेबो लोगो जाफायाखैमोननो जेला माने फरेस्टारफोरखौहाय जेनेबा जोंनि पाब्लिकफ्रा एसे हेफाजाब मोनथों बा मदद मोनथों होननानै बै एकदम आबर बे आदिनि जेनेबा अरुणाचल जिथुनाखि सिमायाव बिथांमोननो थानो थाखाय रायजोआनो माने हा आगारनानै होदोंमोन बा फरेस्टनि थाखाय केम्पबो लुना होदोंमोन जाहैबाय आरो बेखौ गिनानै बे आबरफोरखौ गिनानै माने फरेस्टारफ्रा खारखोमा लांदोंसो जाहैबाय आरोखि ओमफ्राय उनाव मा जाहैबाय बे हाखौ जेनेबा नांलायै मालायै जुदि मोनखांनायनि उनावहाय आरो फरेस्टारफ्रा बे हाखौ आरो पाब्लिकनिफ्राय सेनानै लादोंमोन आरोखि बे खोथाया माने मादैया बुंनाय खिन्थु बेसे हसा बेसे मोजां आंबोथ' मोजां मिथिया थेवब्लाबो मादै बुंनायखाय आंबो नोंथांमोननो खिन्थिबाय आरो दै ओंखायनो आङो नैबेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय बे कारगिल होननाय गामियावहाय जोंनि बर'फोराबो दङ बर'फोरा माने नैबे दा आं जाय जायगायाव दङ बेवहाय माने न'खरथामसोल' दं जाहैबाय ओमफ्राय एकदम ओरैजाय गोजानावहाय दङ 6-7 ग'सो दं होननानै बुंदों गोजान आरो जेनेबा एसे बारा गोजानद्रायबो नङा ओंखायनो आङो नोंथांमोननो नैबेखौहाय दिन्थिबाय कारगिल होननाय गामिया बे जाहैबाय एखेबारे ओरैजाय जोंनिफ्राय जियादल बारनानै ओरैजाय खांखु ना इयो खांखुसो गोलैयो न' बालिसुरि बे बालिसुरि ना बालिसुरियाव ओरैजाय बे जाहैबायना जोंनि माखासे बर'फोरनि मथथे रायजो जानायखौ आं नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिबाय आरो आं बैयाव थांबावगोन बेयावबो सोरजों रायलायनो हायो बेखौबो आं नोंथांमोननो रायलायनानै दिन्थिगोन आङो नैबे भिडिअखौहाय फार्स्ट मोनसे पार्ट 1 बायदि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो नोंथांमोना नायनानै मोजां मोनो ना गाज्रि मोनो नोंथांमोनासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जायफोरा नैबे भिडिअखौ नुनानै माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव लिरनानै दिन्थिहर अब्लासो आं बुजिगोन नङा होमबा आङो भिडिअखौहाय बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना माबायदि मोनो मोजां मोनोबा हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दै